खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय दिहिरा आरो निकासिसिम थांनाय लामाखौ रिपेयारिं खालामनायखौ लानानै रायजो राजानि गिदिर अजद जेराव गोलाव समनिफ्रायनो गोबां दाबि खालामनायनि गेजेरजों बे दिहिरानिफ्राय निकासिसिम थांनाय लामाखौ मावफुंनो होनो थाखाय बा सरकारनिफ्राय मावफुंनो थांखि लादोंमोन नाथाय बे सरकारा जाबायदि मावफुंनो थांखि लादोंमोन नाथाय ठिकादारनि बे जाख्ल'नाय आरो ठिकादारा मोजां खामानि मावैखौ अजद दैखांदों रायजो राजाफोरा जेराव नोंथांमोना डिसप्लेनि गेजेरजों रोखा नुना मोन्दों जेराव गनजों एरनानै एबा एरखुनानैनो ब्लेक टपिं बानायनाय एबा रिपेयारिं ब्लेक टपिं जा बानायदों बे बानायनायखौ रायजो राजाफोरा अजद दैखांदों दे बिथांमोना फोरमायदों रायजोनि अजद बायदिब्ला नांगौ जानाय मुवा बेसाद अन्थाइ दैफोरखौ मोजाङै होआखै बेखायनो ब्लेक टपिं एबा दिहिरानिफ्राय निकासिसिम थांनाय जा रिपेयारिं ब्लेक टपिं बानायदों बे ब्लेक टपिंआ नांगौ बायदि जायाखै आरो ठिकादारा बेनि सायाव जाखुलायनायखौ बांसिन खालामदों होननानै रायजोनि एबा ओनसोलनि रायजो राजाफोरा बे समाव गोख्रों सोंखारदों जेराव नोंथांमोना डिसप्लेनि गेजेरजों रोखा नुना मोन्दों जेराव बिथांमोना आखाइजों एरखुनानै गंसे एबा ब्लेक टपिं जा लामा बेखौ आखाइजोंनो एरखुनानै रायजो राजा बा केमेरानि सिगाङावहा रोखा दिन्थिदों आरो बेखौ लानानै गोख्रों सोंखारिदों दिहिरा आरो निकासिनि रायजो राजाफोरा आरो थाबैनो बिथांमोना आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ बिनि सायाव राहा लानांगौ होननानै गोख्रों अजद दैखांदों रायजोनि अजद बायदिब्ला लामाखौ रिपेयारिं खालामनाय मोजां जायाखै एसेबो मोजां जायाखै होननानै बे समाव गोख्रों अजद दैखांदों रायजो राजाफोरा आरो बेखौ लानानै दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ जाहाथे बेफोरबायदि ठिकादारनि सायाव गोख्रोङै आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा नोजोर होयो आरो बेनि सायाव राहा लायो रायजोनि अजद बायदिब्ला नांगौ जानाय मुवा बेसाद अन्थाइ दैफोरखौ मोजाङै होआखै बेखायनो निकासिनिफ्राय थांनाय दिहिरा लामायाव जा रिपेयारिं जादों रिपेयारिंनि मुङाव ब्लेक टपिं जादों आरो बे ब्लेक टपिंआव नांगौ बायदि मुवा बेसाद होनाय जायाखै होनना बुंदों जेराव नोंथांमोना केमेरानि सिगाङावनो बिथांमोना रोखा रोखा दिनै आसिजों एरखुनानै बे ब्लेक टपिंखौ बोखानो हानाय थासारियाव जादों बेखौ लानानै बिथांमोना दुखु फोरमायदों जाहाथे फैबाय थानाय समाव फिन आरोबाव बे लामाखौ ब्लेक टपिं बानायदों बेखौ रिपेयारिंनि मुङाव फिन आरोबाव ठिकादारा मोजाङै मावफुंना होफैनांगौ नङाब्ला फैबाय थानाय समाव बिनि सायाव गोख्रों राहा लागोन होनना बुंदों रायजोनि अजद बायदिब्ला लामाखौ एसेबो मोजाङै मावफुंनाय जायाखै होनना बुंदों बिथांमोना गोबां निकासि एबा दिहिरानि रायजो राजाफ्रा एरखुनानै बे ब्लेक टपिंखौ एरखुनानै केमेरानि सिगाङावहा रोखा रोखा दिन्थिदों दा बे समाव बिथांमोना रोखायै फोरमायदों दि जाय बिथाङा एबा ठिकादारा खामानि मावदों बे ठिकादार खामानि मावनाया जाहाथे फैफिननानै मोजाङै मावफिनना गालाङो बेखौ रायजो राजाफोरा बे समाव खावलायदों लोगोसे आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांखौ बे खामानिनि सायाव गोख्रों राहा लानो थाखाय बिथांमोना खावलायो दानिया फैदों निकासि आरो दिहिरानि रायजो राजाफ्रा बे लामानि सायाव माबायदि अजद दैखांदों जों बिथांनिफ्राय आबुङै मिथिना लानि এতিয়া এইটো ৰাস্তা আমাৰ নিকাচিত পৰা মানে আমাৰ যিটিখিনি মানে গাঁও আছে এই মানে গাঁও শেষৰ লগিন মানে এই ৰাস্তাটো কৰি গৈছে সিহঁতে কৰাৰ পাছত এই দিহিৰা আমাৰ হেৰিত কৰি গৈছে মানে কৰাৰ পাছত সিহঁতে কি কৰিছে কামবিলাক আমি কৈছিলোঁ যে কামটো ভাল হোৱা নাই অলপ মানে চাই চিন্তি কৰি ল'ব কিছুমান টাৰ্ণিংবিলাকতো মানে বহল আছিলে এইখিনি মানে জাগাটো এৰি পেলাই এহেঁতে মানে চেপনকৈ দি গৈছে আমি কৈছিলোঁ ইয়াকো এহেঁতে কৈছে কি পাছত দি দিম পাছত দিব তহঁতে এইটো কামটো হৈ যোৱাৰ পাছত মানে আকৌ আনি দিব নেকি মানে কাৰো কথা সিহঁতে নুশুনিলে কেনেকুৱা হৈছে কামবিলাক কামটো মানে এটা থাৰ্ড ক্লাছ হৈছে তাৰমানে আমি যেনেকৈ মানে কামটো দেখিব লাগিছিলে ভাল কাম এইটো ভাল কামটো হোৱা নাই আৰু কি তাৰমানে আমি সেইকাৰণে ইহঁতক মানে কৈছিলোঁ সেনেহেন যিখিনি মেটেল ইয়াত পাৰিছে সেই মেটেলবিলাক ঠিক হোৱা নাই নেকি মেটেলটোতো মানে আমি দেখা মতে মানে যিখিনি মেটেল পেলাই মানে ৰুলাৰ মাৰিব লাগিছিলে পানী চানি দি এইটো মানে ৰুলাৰটো মাৰা নাই মানে পানীও দিয়া নাই অকল মাটিৰ ওপৰতে পিচিং কৰি দিছে অকল মানে মাটিৰ ওপৰতে মানে পিচিং কৰা হৈ গৈছে ইয়াৰ কামটো সেইকাৰণে মানে এই যিখিনি মানে ভাল হ'ব লাগিছিলে মানে ক'ৰবাত এতিয়া বহি গৈছে গাড়ী যোৱাতে মানে ভাল হোৱা নাই আৰু কি